Hi friends, आं नितु चेनेलाव आं बयखौबो बरायबाय। आं दिनै नोंसोरनो मोनसे भिडिअ लाबोदों माबोरै गुगल एकाउन्टखौ खुलिगोन आरो गुगल एकाउन्ट खुलिनो मा नांगौ। गुगल एकाउन्ट खुलिनो मोनसेल' बुस्थु नोंनो फन नाम्बार नांगोन आरो गुगल एकाउन्टखौ मानि थाखाय खुलिनांगौ आं बेखौ होनगोन। गुगल एकाउन्टखौ मानि थाखाय खुलिनांगौ होनब्ला जोंनो जेनेबा नोंसोर आंनि भिडिअखौ नायनो थाखाय गुगल एकाउन्ट नांगौ ना, गुगल एकाउन्ट नांगौ। जेरै आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय आरो लाइक खालामनो थाखाय कमेन्ट खालामनो थाखाय नोंसोरनो गुगल एकाउन्ट नांगौ। आरो जिकुनु फ्लिपकार्टनिफ्राय जुदि नोङो माबा मोनसे पार्सेल अर्डार खालामनोबा नोंनो गुगल एकाउन्ट नांगोन। आरो बिदिनो जिकुनु अनलाइन शपिं माने फ्लिपकार्टआवनो गोलैबाय। लोगोफोर बिदिनो बायदि बायदि खामानियाव गुगल एकाउन्टखौ नांगौ। थ' अब्लालाय गुगल एकाउन्ट खुलिनोसै। लोगोफोर मोनसे खोथा दंबावो, मा नोंसोरबो आंनि बायदि इउटिउब चेनेलाव इउटिउबाव भिडिअ आपल'ड खालामनो लुगैयो नामा? नोंसोरबो इउटिउबाव भिडिअ बनायनो लुगैयो नामा? जुदि इउटिउबाव भिडिअ बनायनो लुगैबा नोंसोरबो जुदि इउटिउब चेनेल खुलिनो लुगैबा कमेन्टआव खोन्थाहर। आङो भिडिअ बनायनानै नोंसोरनो माबायदि इउटिउब चेनेल खुलियो बेखौ खोन्थागोन। ओमफ्राय थ'दो दा भिडिअखौ स्किप दा खालाम, नायलांबाय था गुगल एकाउन्टखौ माबोरै बनायो। थ'दो अब्लालाय नायलांदो। जोङो फार्स्टआवनो जोंनि गुगलाव थांग्रोनांगोन। जों गुगलाव थांग्रोनांगोन। नैबे गुगलाव थांनानै इहाय क्रिएट जिमेल एकाउन्ट लिरनांगोन। क्रिएट जिमेल एकाउन्ट लिरनानै मा गाबगासिनो दंलै बन्दु। ओमफ्राय क्रिएट जिमेल एकाउन्ट लिरनानै जोङो क्रिएट इउआर गुगल एकाउन्ट्स क्लिक खालायनांगोन। इहाय क्लिक खालायनानै फैबाय फार्स्ट नेम फैबाय, लास्ट नेम फैबाय, इउजार नेम फैबाय, ओमफ्राय इउज माय कारेन्ट इमेल एड्रेस ओमफ्राय पासवर्ड फैबाय। ओमफ्राय इहाय कनफार्म पासवर्ड लिरनांगोन। कनफार्म पासवर्ड लिरनानै इहाय नेक्स्ट थुना होबानो जाबाय आरो। ओमफ्राय दा फिलआप खालायनोसै। आंनि नामाथ' आंनि नामाथ' सुजित बसुमतारी, SAJIT सुजित। ओमफ्राय नेक्स्टआव सुजित, ओमफ्राय नेक्स्टआव बसुमतारी BASUMATARY सुजित बसुमतारी जाबायना? सुजित बसुमतारी जाबाय। लास्ट नेमा बसुमतारी जाबाय। ओमफ्राय एबार इउजार नेमाव मा होनो नों जिकुनु इउजार नेमाव होबानो जाबाय आरो। आं बिदि होबाय सुजित B95 होबाय आं। ओमफ्राय एबार पासवर्ड होनोसै। पासवर्डआव मा होनो जिकुनु होबानो जाबाय नोङो। पासवर्डआव आं होबाय। ओमफ्राय एबार कनफार्म पासवर्ड होनोसै। सुजित BAS0। ओमफ्राय एबार होजोब्बाय दा, खालामजोब्बाय नालाय एबार नेक्स्टआव थुनोसै। कनफार्म पासवर्डबो होबाय नालाय आं एबार नेक्स्टआव थुनोसै। कनफार्म पासवर्डआ जायाखै माथो। कनफार्म पासवर्डआ गलति हो रहा है। होमबा होफिनसै दे आं। एबार जाबाय। एबार फन नाम्बार होनोबाय। फन नाम्बारखौ होदो, नोंनि फन नाम्बारखौ होदो। ओमफ्राय फन नाम्बार होनानै बेहाय नोंनि मन्थ नों मा मासाव जोनोम जादोंमोन आं होबाय। जिकुनु मोनसे होनसै आरो आङो हमना ला मेआव आं जोनोम जादों। ओमफ्राय दे हमना ला 5, ओमफ्राय इयार हमना ला 2000, 2003, 2002 जिकुनु मोनसे होनसै आं। 2003 होबाय हमना ला 2003 होबाय। ओमफ्राय जेन्डार नोङो मेल फिमेल जिकुनु मोनसे होबानो जाबाय। कास्ट जिकुनु मोनसे होबानो जाबाय आरो। आं मेल नालाय आं मेल होबाय। नोंसोर मा होबानो जाबाय आरो। ओमफ्राय बेनि उनाव मा थुनसै, नेक्स्ट थुनसै। नेक्स्ट थुबाय। नेक्स्ट थुनानै एबार सेन्ड भेरिफाइ इउर फन नाम्बार। नोंनि फन नाम्बारजों बेखौ भेरिफाइ खालायनांसिगोन। भेरिफाइ खालायनो नों एबार नोंनाव 6 डिजिट नाम्बार फैगोन इहाय। एबार नों इहाय सेन्ड खालायबानो नोंनाव 6 डिजिट नाम्बार फैसिगोन आरो। नायदो एबार फैसिगोन OTP। फैबाय 288976
288,976 इनिफ्राय भेरिफाइ खालामसिगोन नोङो कल भेरिफाइ येस आइ एम इन याय नोङो आइ एम इनाव थुबानो जाबाय ओमफ्राय आइ एग्रियाव थुदो आइ एग्रियाव थुनानै अब्लानो नोंना एकाउन्टआ जाबाय आरो नाथाय वेलकाम सजिब बसुमतारी एकाउन्ट जाबाय आरो नोंना होमबा जिमेल एकाउन्ट खुलिबाय एसेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ जुदि मोजां नुदोंबा लाइक खालाम आरो हाजासे शेयार खालाम जाहाथे बयबो गुगल एकाउन्ट खुलिनो रोङो आरो प्लिज लोगोफोर आंनि चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालाम प्लिज दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर